स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि गेजेराव सफैदों। क'क्राझार गार्ल्स एइच स्कुलनि थाखो 9 आव फरायनाय सालाकाथि आमगुरि पुकाकाव गामिनि हुंसा धिरुदा बसुमतारी बिथांहा स्टेट लेभेल NCSC 2021 आव बाहागो लानानै देरहासार जानो हादों आरो नेशनेल लेभेलाव सायख'जादों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गावनि बानायनाय दाजेमनि मुङा हेड ल'ड रिडिउसार होननानै फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा गावनि बे सानमावथायखौ गोरिब थाखोनि सुबुंफोरनि खर'आव गोबां बिबांनि लिरथाय लाना खामानि मावनायाव खस्थ' मोननायखौ खमायना होनायनि थांखिजों बानायनाय जादों होननानै फोरमायदों। बिथांनि बे देरहासारनाया गोबां लाइमोनफोरखौ थुलुंगाखांहोदों। बेखौनो आं फोरमायनो सानो दि जों बे सानमावथायखौ लानाया बे गोरिब थाखोनि सुबुंफोरनि थाखाय लानाय जादों। बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै रोगानानै बिदिनो न' लुनाय जायगाफ्राव रोगानानै खामानि मावनानै जायो। बिसोरनि खर'आव मोनदांनाय लिरथायखौ जों खमायनो थाखाय बे दाजेमखौ बानायनाय जादों। जाय बे दाजेमनि मुङा जाबाय हेड ल'ड रिडिउसार एबा गिलिर मुवा रुजुनायाव खर'आव मोनदांनाय लिरथायखौ बाङाय खालामग्रा आगजु। नोंनि मुङा? आंनि मुङा हुंसा धिरुदा बसुमतारी। मा थाखोआव फरायो? थाखो 9 आव फरायो आं। उननि समाव नों मा जानो थांखि दं? आंनि थांखिया बेनोदि आं साइन्टिस्ट जानो। आंनि गामिनि मुङा सालाकाथि आमगुरि पुकाकाव। नोंखौ बे हाबाखौ मावफुंनायाव सोरबा गाइड खालामदों नामा? औ, रश्मि बाला ब्रह्म मेम। जोंनो थेंखि होदों। औ, आंनि बे सानमावथायाव लानाय दाजेमखौ बानायनो थाखाय आं रश्मि बाला ब्रह्म मेमखौ गोबां साबायखर बावनाय थाबाय। आरो बे दाजेमखौ बानायनायाव आंनि गोबां लोगोफोरबो हेफाजाब खालामदों। आं बिसोरनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि स्कुलनि फरायसालिया दिनै नेसनेल लेभेलाव सेलेक्ट जानायनि थाखाय। आङो गोसो गोरबोनिफ्राय बेखौ आरो बिनि गाइड रश्मि मेमखौ हामलायथि होनाय जाबाय आरोखि। आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेरजोंबो गासिबो जोंनि आसामनि मानसि बयनिबो फारसे आंनि गाहाम हामलायथि आरो फोरमायनायबो थाबाय आरोखि। बे जोंनि थाखाय गौरबनि खोथा। आरो इयुनावबो जाहाथे जोंनि फरायसुलिफ्रा बेबादिनो आरो मोजां जानो हाबावो, नेसनेल लेभेलाव बिदिनो नेसनेलाव थांनो हाबावो आरो इन्टारनेसनेलनि माबाफोर कम्पिटिसन दङबा इयुनाव जाहाथे बिसोरो आवगायलांनो हाबावो बिनि थाखायनो आङो मिजिंथिनाय थाबाय आरोखि। बिथांनि उज्जवल भबिष्यतनि थाखाय कामना खालामगोन नामा? औ, आं बिनि सासे बियो साइन्टिस्ट जाथों, मोजां जाथों आरो आवगायनो हाथों बेखौ आङो मिजिंथियो आरोखि। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638 360 282 9859 161 912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन।